Hello, लोगोफोर BodoIsLive आव सबखौबो बरायबाय आरो दिनै जोङो गेलेबाय Uncharted The Lost Legacy-खौ स' लोगोफोर नायनांगौ जोङो थांनाय एपिसोडआव नुनाय गारदोंमोन स' दिनै स्टार्ट खालामफिनलायगोन जोङो नायनिफ्राय आरो नायनो हागौ लोगो जोंनि लोगो दं OMAWM नायनांगौ बाय थ' लोगोफोर जोङो इखिनि थांनांगोन आइथिं गारियावल'सो थांनांगोन गारिया इखिनि दोङो स' टेनसन गैया लोगोफोर इजिलि थांगोन खिन्थु जोंनि एक्जिट पइन्टआ माखिंबो दंमोन औ नैबेनो थ' टेनसन गैया इजि फाइ टेनसन गैया जागोन बे अके इथुबां नायनांगौ फुल थांगोन एबार आबे मा खालामो नोङो 1 2 3 गो येस फाइनालि जाबाय हमथाबे थाखा जों इथिं फाइ नायनांगौ हमथाबाय इयो भाइ इमान गोदोर बुजानि बुस्थुखौ थांगोन बिसोरो दे थांनांगोन जों लोगोफोर Last one back to the car buys dinner. I brought MREs. You're no fun. Hinga खोनागोन नामा बे नै hinga खोनि बे सा जालांहैनो इजि जागोन टेनसन गैया Incoming reinforcements. रिइनफोर्समेन्ट फैदो बिदि फैयो Oke, ya masih dengan kasih dengan masih nak kasih. Kenapa kimu dengan? Oh, kimu dah kasih dengan itu. Habis ya lah. Baik, kamu tuh mana baik still jangan foto ni kan? Udah be? Yes, nubah. Oh, serba singu dengan be? Oh. Bagus mana ke be? Uti be? What's that? Wow, why nice. Watch yourselves. Move out. Find Bas sniper dah kau guna, tension gaya boy. Oh boy. Boy tension gaya na, boy easy, boy खाने में चिढ़ेंगे. Ila, पूरा ऐसा दे. Ila, KW से पता मुझे नौकर बा. मुड़े मुझे. मुड़ूंगा. You are finished. No. वो बॉट ही है कि भी है. वाह मगर नंबर भी है. अबे सेलम हुई. टेंशन गया बे पता नहीं क्या रहा. अबे ग्रेनेड मत दिबे बे. ओ भाई. को बोला नंगे. All right, we're clear. For real this time. Yes, nice. You handled yourself तो fine. सुबह बहुत शॉटगन आ डेंजरस बे. All things considered. That's high praise coming from you. ओ भाई नहीं ना वो शॉटगन आ बे शॉटगन आ डेंजरगन. पिकारी मुड़ नंगे. ओके क्या नंगे. भाई शॉटगन आ बे जगन बे भाई फंक्शन लूट फास्ट न केक भाई ठीक है दे. ना नंगे ना वो. ओरे भी ओ ओके. नंगे नंगना गने ऐसे को तो बता दे. ओ नंगे नंगना गने ठीक है. Oh yeah, zagen we even beetje. Oh, niet weer daar man. P, oké. Oh, niet trak betul tu, trak mana ini, maaf su mana mah, macam su. Oh, ye mula nak na. Abe, aku ham bina gini ke? Ye zabai. Hai mamu gini apa? Macam kan mungkin mah, sus kamu ni yang apa? Oh, oke. Ni kan dah sus kamu ni.
बाय माबा डेन्जारास गानदोंबो ग्रेनेड लन्चारसो गोदैसो आइथिंनि टेनसन गैया गारिनि किन्दों जोंनि जबाय बाय माबा खानैबो जना जबाय दायो जों लोगोबो दायो थांगोन So, mountains and nature. Yes. बायनोखि थांखानिबा मेपा नायनि र' मेपा माबाफोर जादों नामा अके जों इयाव दोङो थ' इयाव थांनांगोन मार्कआव स' टेनसन गैया नायनांगौ लोगोफोर मेपा दोंखायो दा स्टार्ट खालामगोन जोङो अके Hey, just so you know, Nathan Drake is no longer in the picture. You nigga don't have to nangangan. worry about him. I had my concerns. ABS la nainago I'm not one Faster. to look a gift horse in the mouth. ABS la mazaga be hello I hear ay that. rasten But dender on the be plus habruga side, dana tangna there's a kare plus side. Oh, people have Oh, low expectations. why? It's much easier to take them by surprise. bus speed la As nangal far logo as perdanga I'm concerned, this business is tough enough on ABS you. You have la to take any advantage you wow can. abe easily tangan be bar You always worked alone? Mostly. How old were you when you started? oh come on yes Learned yes quickly oh enough I I needed don't to mind let people think they were getting their way, and then I could get I the think upper he magina hand. nangan be nangan bay Too subtle for me. mepo I always preferred the direct approach. Yeah, whatever works, I say. okay logo pur mepo na khambay da जोङो ber थांनांगोन adi nigi nangni marasta मोननाय nigi बायु हिनांना गने बे बाय डेन्जार जागानो मिथिं हिनांना न' बे रास्तानि गेखिं सेला लंलेन लादोंमोन आङो टेनसन गैया नोंनि नोंनि आथिं मेपखौ नायनि गंसे अबे फुलासखि सांबो जों बे हिनांनो नाङाना जोङो अके ओरैबाबो थांनांगोन आथिं नोंनि टाइम लानांगोन बस सिंगिंबो थांनो हागौमोन खिन्थु टेनसन गैया बाय खिन्थु रास्तानि गैयाबो नै नायनांगौ मा बुस्थु दंमोन बेयाव माबा जोंख्लाबबायदों नायनि Give me a लोगोफोर second. I can wait. माबा बक्स मोनदो बे बायफोर मा जायो लोगोफोरथ' मिथिया आंबो सेस गोमबाय नायनांगौ नै सेसा खुलिनो हागोन नामा बे माबा सिन दंसो इयाव बाय मिथिया आरोना मा टाइपनि Time to go. टाइम टु गो आथिं सिंखि थांनांगोन जों लोगोफोर आथिं नैखिं फैफिननो बे जोङो रास्ताया सिंखि थांनांगोन नायनांगौ सिंखि रास्ता दोङो I'll be right back. आबे सेला बाय आं स्पेस मानो थुबाय थायो थारमाने Let's go. नोंखि नांनांगोन जोङो पनसे नायना लानि बे थिगैनो दोङो येस नायनांगौ ओजा थांनांगोन जोङो मार्कआव मायबा दंसै बैयाव मा टाइमसो नायनि नेयाव लोगोफोर Sit tight. Sure, go ahead. मा आरो कन्टिसन दामनांगोन नामा इखो You trying to give away our position? Yes. माबा टिं होनदो बे भाइदाबो हामर पुरा बाजागासिनो नायनांगौ इफोराव मायबा दंसोयो इखो मायबा दोङो नामा भाइ मायबा गादा सादा दंसोयो मायबा रास्ता दोङो बे सेला मा केब टाइपनि जों नायनांगौ लोगोफोर इयो माबा खालामनो दा इयाव गुलि गावनानै र' आबे सेला बे मा जाखि थारमाने Ringing the bell removed one of the bars. अके आथिं जों गुलि गावनांगोन इयाव गुलियाथ' जोबलांगोन बे आंनिया भाइ सिन नायनांगौ ना मायबा जादों नायनांगौ लोगोफोर Door open. दरजा ओपेन जाबाय मायबा दरजा दंमोन नायना फैनि माबायदिनि सिन इखिं गाखोनांगोन ना बाबाया गोजौ बे सेला नायनांगौ
माबा किमबाय Interesting. ओ Some भाई kind of Hoysala token. माबा It's not टोकेन one of मोनदों our नायनांगौ three भाई symbols. जिबौ दं बेयो Might be worth trading once we get back home. ओके माबा ट्रेडिं खालामनांगोन इदो ओके इमेजआ कमप्लिट जाबाय जोंनि आरो मु थांनांगोन दा जोङो ओ राइथिं थांनांगोन गोदैथिं मानो दा महिनामाव थांनांगोन कामखौथ' मोनसे खालामबाय जोङो आबे सेला बारना हम गोदैथिं Was there a quieter way to do that? Nah, Want anything? just a token of some kind. Old Hoysala thingy. Think 아 we need it? Need, probably not. Want, definitely. 아직 जोङो राइट हां स्ट्रेट थांगोन थांनानै नोखि थांगोन लेफ्टथिं नोखि रास्ता दं मोनसे टेनसन गैया आदि जोङो नैयाव थांगोन दायो लोगोफोर माने इयाव मोनसे मा होनो इखो कुइसन मार्क सिनाव थाङो नैयाव नायनायाव मा मोनो Over there, in that cliff wall. See that archway? Looks intact. ओके 이 माबा सिगाङाव Feel माबा like होनदों stretching my legs? Rightio. 오 요가नि माबा दङ नायनांगौ नोखिनो होनदों लोगोफोर What is this place? You आइ got me. मासिन सिन नायनांगौ ना 오 माबा दाउ सावदों Fraser, 오 over भाई here. Look, What? बान्दर What is सुसन it? monkeys. You seem excited. भाई मांकिखौनो एक्साइटेड जादों बे औ भाई मोजां नाङो भाई माबाफोरखौ बान्दारफोरखौ टेनसन गैया लोगोफोर What नायनांगौ happened here? भाई भगवाननि मुर्तिफोरखौ ना भाई डेन्जारेस सिन 오 이 माबा 이 फैदो तुनो गाना Let's see. नायनि 오 सेला माबा जादों बे होल Is क्रेक it just जादों me, or does that look like a map? Looks like our map. 오 भाई गेट खुलिदों बे I'll just jot that down. You are update the map, okay. नायनि कि मा मोनो 오 माबा टोकेन मोनदों बे Another crest of a Hoysala king. Someone माबा went बे to a lot बारा of भाई trouble माबा to मा hide बुस्थु this. थामनिखौ हराव दि गाबो लोगोफोर मा नाम मोनोमोन बावगारबाय आङो सोरबा मिथिबा लोगोफोर कमेन्टआव खिथानो हायो टेनसन गैया भाई ना बावगारबाय आंखौ मा होनोमोन What about the symbols up there? आजिखालि Symbols? नुलानोखा सिम्बल 오 भाई माबा There's a सिम्बल होयोमोन slot. नायनांगौ Just the right size for a token. Let's give it a whirl. They filled up the spots on the map. Yes Wonder what happens if we find them all. 오 아주 비싸고 나가 이게 Look at that bracelet. 오 It must have 비싸 belonged to one of their queens. Yes 또 लोगोफोर माबा सिखावनांगोन जों दा ट्रेजारसो नायो ट्रेजारनि गेम 오 C फैदों मा Those figures must be the old Hoysala kings. 11 all in all. Yes फैदो बे This going to help us get the tusk? Don't think so, but Extra cash. Right. right. भाई Come बांदा on, संदों let's get सिबियो back to it. बांदा संदों सिबि गारि ज'नि नाम याबावनायनि मादेमनि मासिन गारि ज'नानै लोगोफोर मासिन दं आरो खालामनांगोन दायो ओके लोगोफोर नि सिगांनि बुस्थुखौ लांनो बावगौथ' टेनसन गैया नायखाबाय आं मेपाव थांनांगोन दा बेनिफ्राय सिगांनि थांनांगोन जोङो Coming. Copy that. नट कामिं नायाव बुस्थु नायनि बे मोनसे आङो बेयाव थांसै दा मोजां गान मोनो मायाव भाई आसि साबि मुदोंनि भाई ओरै खुलिबाय थागोन मा दजबा भाई मोनसे जद नै मोननो जादों बे भाई माबा गानदों इयाव बे ओके वा नै मोनसे मोजां बे ग्रेनेडबो दङ इयाव ग्रेनेड आं इथिं ओके माबा मोनदां बुस्थुखौ इनफेक्ट बे बादिखौ मोननि गामि बुस्थु नङा गारि जन दायो जबे टाइम पास Roll. लेट्स रोल माबा केएफसि दंसै नायनांगौ लोगोफोर इयाव आरो जोङो नोखि नांनांगोन नैबे माबा जागा दङ बे मेपाव नायनायसो बे नैबे जागा नंगौ नङा नायनांगोन आं ओके बाहाय सिगाङाव थांबावनांगोन ओइ सिगाङाव ओरै
बायरा वाय मजा नाङो बे सलायनानै गारिखौ Wait here. आबे सियाला I'll wait. ओके नैबेनो नों थांनांगोन जों नैमिसेयाव सिना आदिं साखि नांनांगोन नैमिसेयाव दङ गैयाबा ओके नै नायनांगौ Once again. खरा नुदो खरा हे खरा खरा दङ लोगोफोर Really You're building building up my order. calluses this trip. ओ भाई नायनांगौ मा मा दंसै भाई नै गेटफोरा खुलिनो Can't बेरे squeeze through these. ओ नै नायनांगौ नैयाव दङ मोनसे Good thing I packed my ओ thinking भाई cap. नै खालामनांगोन आथिं जोङो Similar to that lock mechanism I saw earlier. ओके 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 नैबेयाव हागोन मा होनदो इयाव सेन्स थिगैनो दोङो नैबेबो थिगैनो दोङो Huh. Each dial rotates. Okay. ओमफ्राय थिगैनो दोङो ना आबे नैबेयाव जागोन गोदो आथिं नैबे औ नोरैयाव इ नङा ओमफ्राय माबे जागोन इ थारमाने बे औ नैबेनियाव ओमफ्राय आरो खरानि आथिङा मा दङ इयाव अ नै माथो इयाव अलमस्ट क्रेक खालामबाय आङो बे थिगैनो गोलैदों अबे भाई सिना भाई गोबाव दङ बेयाव ओके स्नि जानो जायाखैबा नैबे थिगैनो दोङो बे ओके नैबेयावनो जागोन नैबे थिगैनो दोङो अबे मा जाखो इ थारमाने नैबे जागोन नैयाव इयाव ना ओके नैबे जागोन नैयाव बो जाबाय सन बो जायाखै इयाव जागोन ना Oh, आथिंखौ नैखौ लानांगोन आङो बेफोरखौनो Come on. Oh yes, finally लोगोफोर दायो टेनसन गैला नै मोनसेखौ लाबोनांगोन नोङो नैयाव बाय ट्रिकिथ' दङमोन नै मोनसेया लोगोफोर टेनसन गैया माबा खुलिबो अबे नैखौ लाबोनांगोन माने इमान इजि नङा लोगोफोर ओके दायो टेनसन गैला वाह फाइनली खरानि माथानिखि नैबेनियाव बेखौनोथ' भाई मानो जायाखै जायगायाव बिदां नैबेनियाव नायनांगौ
माबे जायाखै सबथ' देखें दोङो बे मानो जायाखै एबार जा yes अबे भाई माबे जायाखै बे Yo nैबे नैयाव Oh yes नायनांगौ फाइनाल कमप्लिट Goddamn cadabra. भाई बहुत हार्डमोन बे बहुत टाइम लाबाय आंनि बा नै मोनसे Token for my collection. टकेनखौ कालेक्ट खालामनो इमान टाइम नांबाय बे टेनसन गैया अबे दोनला बे ओके मेपआव आपडेट जाबाय नायनांगोन दा मेपआव आरो नेक्स्टआव मा खालामनांगोन गारिखौ Anything useful? Found another token. जे मेपआव नायनांगोन दा थ' लोगोफोर उननि मोनसेयाव थाङाखै गोदो जों नायथिं न' उनखि थांना फैनि मा टाइपनि मासे नायनि दा बे नैबेनि गोदैसो लास्टआ नैबेमोन ना नायनांगोन दायो भितराव हाबनांगोन नामा बे भितराव हाबनांगोन गोदैथिं जोङो मिथिया थांनानै नायनि ना मा मोनो The rebels beat us here. रेगुल लोङैयाव लोगोफोर अबे आंनो मोनबो नाङा बेसेथ' दायो सब दोनखायो बे बादि अबे बा सब दोनखायो मोनबो गैया जोंनिखि थांनो रास्तायाव मोनबोनो गैया स' उनखिनलाय मा लांफैनो बे जे अबे भुल जायगायावसो दङ आङो बाहाय उनखि नांफैनांगोन बेखि नङाबा जोङो बाहाय सिगां नांफैनांगोन टेनसन गैया जे नैबेनो ना रास्ताया नायनांगौ दा मेपखौ नायबाय थानांगोन लोगोफोर नैबेनो सन बे मेपआ नैयावथ' थाङाखैमोन दहाय जोङो इयावनो थांदोंमोन गोदो जों दिनै दासिम गिमारा फैयाखै बाहाय अबे भाई माने स्पेस थुहैबाय जिटिएफआव बिना बिराद लोगोफोरखौ आङो I think उनखि नांनि बे कनफिउजनसो जाबाय आं रास्तायाव खारन उनखिनिफ्राय फैफिनबायना जोङो बाखि जे मोनो नायनोसै आरोना सिगां अबे लांबानो जायाखै बोरै नागालांबायसो बा हाग्रा रास्ता मोनदों बाय गिदिर नांनि बाय जि गैया माबा गेट सेट मोनदों बे र' नायनि र' मेपआव दा बेग थांनांगोनबो जोङो बाहाय रास्ता बुजादों बावरनबो नोङो बे Hey, hold on. Shit.
Oh भाई नुबाय Well, here goes nothing. नुबाय rating kumbe नुबाय आराम जादों मुदुं फायदों नुबाय आराम जादों साखि नोङो नायनांगौ लेजार लाइट सेजार लाइट लाना नोङो गुलिखौ बजत गोलैगोन नोङो ओरैनो भाई लेजार लाइट नायनांगौ सिख्लाया नुजायखौथ' आरामै हाबसोना बाय नेउन थांनांगोन आथिं नायनांगोन अके नैबेनो नायनांगौ इयाव एनिमिसाबो दं इखौ टकेन खालामनांगोन दा जों टकेनखौ टेनसन गैया नायबाय दङ नामा बे इखिनि ना बाजायदोंसो नामा बे जिगिगा नायनांगौ आराम जादों पा नायनांगौ इखौ बाय गंसे गुलिनिबो नङा इ हिसाबनि बुंनांबा खिन्थु आं होमबा हामनो हाया आइखि नांना बे जबनो अके नांदो इयो सानिखौ फुथारनांगोन नों सानिखौ फुथारग्रोनांगोन Okay. Oh yes, fayबाय जोङो I say we blow the wall open. See what's inside for ourselves. ओइ सेला स्टेलल' नायनांगौ लोगो माबायदि फुथारो जोङो Someone took him out. We are not alone. Spread out and look. अबे सेला मा पिस्तल बियो हासिनो Your mother. सेला बोरै मोदोङो भाई स्नाइपरा बेलेग बे अबे सेला लानायखो इ लाना बे मारै मोनदो भाई स्नाइपरासो डेन्जारसो आरो मा सलायगोन मोदोङो बे बोरै मोदों आरो सेला भाई हागोन ना बिदि All clear. Let's see what we've got here. मा मोनदों नायनांगोन दा इयाव मा मन्दिर सन्दिर दङ नै सिलिन्डाराबो दङ इयाव इ भितराव मा मोनगोन आरो मा नागिरनांगोन र' मेपाव नायनोबो मैल' दङ बुस्थुआ बाहाय थांबावनांगोन जोङो राइटथिं दङ आथिंनिखि नैयाव दङ नायनांगौ सिगाङाव नैबेनो ना अके लोगोफोर नैबेनो भाई नैबेनो ग्रेनेड दोननांगोन आथिंखौ ग्रेनेड सोफानांगोन Hello again. Hello again, मा बुस्थु बे ग्रेनेडखौ जिदो थुयोमोन ना ग्रेनेड दङ ना गैया आंनाव बुम नायनांगौ जाबाय बेखौ yes नायनांगौ मोनसे बुस्थु I've got your मोनफिनलायबाय brothers and sisters waiting for you. yes okay Bodo जाबाय बाय लाबाय आपडेट खालामलायबाय दा मेपाव ओमफ्राय नेक्स्ट सपर्टआव थांलायनांगोन दा जोङो सोरनि आवाज फैदों थारमाने भियाव दङ अके गारियाव दङ
थ' लोगोफोर दायो जोङो गालुलासो थांनि ओमफ्राय बाखि नेक्स्ट पार्टआव हामनांगोन Hope that's माने नै गानाव Another fabulous token. येस थ' लोगोफोर दिनै सिने खालामबाय जोङो बाखिखौ नेक्स्ट पार्टआव नायगोन नैनिफ्राय स्टार्ट खालामफिनलायगोन स' लोगोफोर भिडिअखौ मोजां नांबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ आरो इनिसा खातारना गेम प्लेयाव गुड बाय